साफ्रोमनिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। मानगोनां दिनैनि बे बराय मेलाव आफादगिरि महरै मासि लानाय आफादगिरि नोंथां, दिनैनि बे बराय मेलावनो बाहागो लानो हानाय जोंनि NDPP नि आफादगिरि आरो NDP दैमारि ग्रुपनि मावथि लोगो नोंथांमोन, बर' साहित्य सभानि जिल्ला आफादनि आफादगिरि, बर' फरायसा आफाद जिल्ला आफादनि आफादगिरिजों लोगोसे बिथांनि लोगोफोर आरो जोंजोंनो बावैसो नुजाथिफैनानै बाहागो लानो हानाय मानगोनां नार्जारि सार आरो मेलेमजिबि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन। थांनाय बिबुंथिफोराव जोंनि बिबुंगोरामोना जों थांनाय 27 जानुवारियावहाय एकर्डआवहाय मा दफा मोनदों बेखौ मोजाङै फोरमायथिनानै होबाय। नाथाय आं बेखौ बुंनो नागिराखै, नंगुबैयै जोङो मोननानै मा खालामनो नागिरदों आं बेखौसो बुंनो नागिरदों। इमोसन होननाय बुस्थुआ मानसिफोरखौ जोबस्रांनायसिमबो लाङो आरो फोजौनायसिमबो लाबोयो। बे इमोसना मा बुस्थु बेखौ जों दिनै मिथिनायनि सम फैदों। NDP नि थांनाय 34 बोसोर बोसोरावहाय जोङो नंगुबैयै बर' बिमानि अनसुलि आइमोननि जा जोहोलाव आंगो फिसाफोर, बे फिसाफोरखौ गोबां खोमानानै लाबाय। जोङो मिथिगौ बिमानि अननायनिख्रुइ देरसिन अननाय बे मुलुगाव जेबो गैया। इसोर होननायनि मुङावनो बिमा। जोङो जुदि हिन्दु माइथलजिखौ फरायो, इसोरनि उनावनो बिमा होनदों, बिमानि उनाव फोरोंगिरि, फोरोंगिरिफोरनि उनावसो नसुंसे, नसुंसेनि उनावसो फरायसा। बे हिन्दु माइथलजिनि मोनसे पार्ट। होमब्ला जों थोंजोङै बुंनो हायो जाय जिब आरो बेसादफोरखौ इसोरा सोरजिनानै हरदों, बे सोरजिनायनि गाहाय मानदान्दायानो आइजोमोन। आं गुबुन धोरोमारि बिजाबफोरनि बाथ्राखौ बुंनो नागिराखै। गुबै खोन्थाया बेनो, जाय बिमाफोरा जोंनि फिसाफोरखौ, बिर जोहोलावफोरखौ खांनानै दिनैनि बे अबस्थाखौ लाबोनानै होफैदों, बे बिर जोहोलावफोरनि मुंख्लंनि थैनि बेसेनखौ जोङो दिनै माबायदि होगोन? दानि बावैसो सासे बुंथिगिरिया बुंलांदों, सोरबाया बुंदों आहाबो बेखौ मोननायनि बाहागो दं, मोनथाय दं। जों बुङो रावहाबो मोनथाय गैया, प्रेक्टिकल भाबे रावहाबो मोनथाय गैया। बे मोनथाया जों रायजो राजानिसो। सोरबा दैदेनगिरिनि मोनथाय नङा, सोरबा पलिटिसियाननि मोनथाय नङा, सोरबा बाथा देवानिनि मोनथाय नङा। बियो बे मोनथाया नोंथांमोननि आरो जों साफ्रोमनिबो मोनथाय। नाथाय गुबै खोन्थाया माब्रै? बे मोनथायखौ जों माब्रै मोनगोन? आं मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव स्पष्ट बुंनो नागिरदों। खेंस्लायै जा थोंजोङै जा सोरनियावबा नांनो हागौ। खाथाख'खौ सेलायनायनि सम नङा। आरो दिनैनि समा दाउदैया सिगां ना दाउआ सिगां बेखौ बुंनायनिबो सम नङा। जोंनि NDPS निफ्राय रोखा बाथ्रा, खाथाख'आ जोंनि आरो बे खाथाख'आ दाउदै आरो दाउआ ज' थानांगौ, मोनथाया बयनिबो। ओंखायनो जोंनि सायाव दाउद दा खालाम रायजो राजाफोर। जोङो जेब्लायबो बर' हारिनि खौसेथिखौ लुबैयो आरो बे खौसेथिनि बाथ्रा होनानैसो जोंखौ लिंहरदों, नङाबा जों हाग्रानिफ्राय माब्लाबाबो फैयामोन। मानोना थांनाय बोसोरसे समनिफ्राय जों स्टाडि खालामबोगासिनो दङ। खौसेथि जाबाय, खौसेथि जाबाय, खौसेथि जाबाय। थारैनो खौसेथि जामारबाय खोमा। जायनि थाखाय थांनाय 21 जानुवारियाव जों जिउखौ, साफ्रोमबो सोद्रोमानि जिउखौ दान होनानै ओरैबायदि गिख्रंथाव लामाजों फैदों, जाय लामाखौ नुयोब्ला नोंथांमोना हयथ' गिख्रंगौमोन। बेफोर गासैबो बर' हारिनि स्वार्थनि थाखाय, बर' हारिनि खौसेथिनि थाखाय, बर' हारिनि इयुननि गाहाम फिथाइ थायनायनि थाखाय। जेखियानो जायाथों, जों मिजिंथियो
बावैसोनि जोंनि गेजेराव बावैसोनि समाव जोंनि गेजेराव मोनसे खौसेथिनि जिनज्रि रुजुगोन जाय खौसेथिनि जिनज्रिखौ रुजुनायखौ नुयोब्ला नोंथांमोना निश्चय गोजोननाय मोनगोन आरो बेखौ जों नाजागासिनो दङ हानायमानि जों खोब गोख्रै बे फिथाइखौ नोंथांमोननि सिगाङाव नुजाहोगोन अब्लाबो मोनसे बाथ्राखौ जों स्पष्ट बुङो आं सासे फेरेंगा सोरबा सासेया बिसावरायग्रा आरो बिआर फेरेंगाया मेटार नङा बिथांमोननि खौसेथियाबो मेटार नङा जुदि रायजो राजाफ्रा खौसे गैयाब्ला नोंथांमोना खौसे जानांगोन नङाब्ला जोंनि आखाइजोंनो दावहा नांनानै बर' हारिखौ बोखांनायनि मुङाव 7,000नि खाथियाव मुंख्लं जानाय थैनि सावा जोंनावल' नांनाय नङा खौसेथि जायाबा जों साफ्रोमनावबो नांगोन बेखौ जों साफ्रोमबो गोसोआव लानांगौनि सम जानानै फैदों आंनिफ्राय गुरै खावलायनाय बेफोर गासैखौबो नोंथांमोना गोरबोआव सोनानै लागोन थांनाय एनडिपिनि 34 बोसोर मुभमेन्ट एबसुनि 40 बोसोर मुभमेन्ट पिटिसिनिफ्राय 60 बोसोर मुभमेन्ट 1929 मायथाइनि साइमन कमिसननिफ्राय जोंनि थामोनथाखौ बिनायनि समनिफ्राय जोंनि गेजेराव जा सोलेरारि दाङाबाजि आं सोलेरारि दाङाबाजि मानो होनदों सेल्फ इन्टारेस्ट जोंनि गेजेराव मेक्सिमाम लिडारानो आंखौ गाज्रि मोनथों आं गिया सेल्फ इन्टारेस्टआव थायो आं खावलायो जोंनि गेदेमा दैदेनगिरि नोंथांमोनाबो खौसेथिनि सम फैदों अन बिहाफ अफ द नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड खावलायदों नोंथांमोना खौसेथि जादों आरो खौसेथिनि दौलेङाव बाहागो लाफैदो जों बयबो आखाइ हमलायाबा बे 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि 3थि गोरोबथाया खिन्थु मुलाम्फा गैयै जागोन एबा बेसेन गैयै जागोन स्पेसियेलि आं गाव बुंनो नागिराखै मोनसेल' खावलायनो नागिरदों बर' बिमा बिथांमोनखौ जोंनि अनसुलि आइमोना जोंखौ जाबायदि आखाइ थुनाय फोरोंनानै बर' हारिखौ खैफोदनिफ्राय खैसारनिफ्राय बोखांनो थाखाय जा सानस्रिखौ जोंनो होनायनि उनाव जोङो जा हाबाफारियाव बाहागो लादोंमोन बेफोरबायदिनो जुदिउ जोंनि गेजेराव जोंनिफ्राय जोंनि मावखान्थिनिफ्राय जोंनि माखासे गोसो गाज्रि साननायनिफ्राय माबा मोनसे जाफ्लांदोंबा आं आरोबाव आफादनि जानानै खेबसे निमाहा बिबावो जोंखौ नोंथांमोननि फिसा हिसाबै निमाहा खालाम आरो जोंखौ बावगार फरगिभ एन्ड फरगेट गैयाब्ला पृथिबीयाव माब्लाबाबो जौगानो हाया नंखायनो जों खावलायो नोंथांमोना जोंखौ निमाहा हो आरो जाय मुंख्लं जोहोलावफोरखौ जाय गोमानानै थानाय जोहोलावफोरखौ जाय जोहोलावफोरा दिनै जिउ जोबजासे जेलाव थानांगोन जाय जोहोलावफ्रा दिनै फासि अर्डारसिम फैदों बिथां जोहोलावमोनखौ नोंथांमोना जेरै गावनि गोरबोजों फोरोंदों बर' हारिखौ सिबिनो थाखाय बेफोरबायदिनो आंनिफ्राय जोबथा मोनसे खावलायबावनाय नोंथांमोना नोंथांमोननि गुनि गियानि आखुजोंनो नोंथांमोननि फिसाफोरखौ फैगौ मुगायाव फिरि जोङो सोलोंथाइ बिथिङाव राजखान्थि बिथिङाव समाज बिथिङाव जों आखु फोरोंनो हायो गासैबो बिमा बिफानि सायाव जों सोनारबाय स्पेसियेलि जों बर' बिमानिसिम गुरैयै खावलायदों नोंथांमोना बे हाबाफारिखौ ला मानोना जों गोबां हादोरफोराव जों नुनो मोनदों जोङो रिभलुसनारि अर्गानाइजेसननि सासे सोद्रोमा जानानैबो साफा जोङो माखासे हादोराव बेरायनो मोनदों बेवहाय नुनो मोनदों बिमा हारिया गिबि बनजारखौ लायो जाय बनजारा सोरांनि बनजार जाय बनजारा खौसेथिनि बनजार जाय बनजारा अनलायनायनि बनजार आं खावलायो बिमा हारिनि मोनसे आखुनि मोनसे मोजां आफादनि गोनांथि दङ आं बुंनो नागिराखै दा थानाय बर' आइजो आफादफोरा बिमा हारिनि आफाद नङा होननानै खिन्थु बिथांमोननि थ्रुयैनो जा बा गुबुन मोनसे आइजो आफाद जोनोमानो जा बर' आइजोफ्रा गुबै खौसे गैयाब्ला गुबैयै गावनि गोरबोनि बाथ्राखौ बुंनो आवगायबोआब्ला खिन्थु बै हौवा माहारिफोरा खौसेथिनि मुङाव बांसिनैनो गोरोन्थिनि लामाजों दैदेनलांनो हागौ
मानोना थांनाय 34 बोसोर बर' मुभमेन्टखौ नोंथांमोना साननानै नाय एनडिपि मुभमेन्टनि समाव जोंनि गेजेराव जेसेबां दाङाबाजि जादों जोंनि हौवाफोरनि गोरोन्थि सानगोथेनि थाखाय स्पष्ट खोथा बियो सोरखौबा गिनायनि बाथ्रा नङा बियो हिस्ट्रिया हिस्ट्रि जालांबाय गोदान गाज्रि हिस्ट्रि जों क्रिएट खालामनायनि टाइम नङा बियो जोङो खौसेनि अनगा गुबुन राहा जोंहा थांना थानायनि लामा गैया आरो खौसेथि नङाब्ला जों बयबो मिथिखागौ नोंथांमोनाथ' गासिबो गियानि गुनि गोजा मेलेमजिबि मानोना नोंथांमोना सानफ्रामबो इन्टारनेटजों गेलेयो संसारनि गासैबो बाथ्राफोरखौ नोंथांमोना आपडेट जाबाय थायो 2040 मायथाइनि गेजेराव पृथिबीनि प्राय 7000 लेंगुवेजआ जोबनानै 40 निफ्राय 50 रावनि गेजेरावल' थागोन बर' रावा थांनानै थागोन ना मानोना जोंना नार्जारि सारा मिथिगौ मोजाङैनो थांनाय 2010 मायथाइयाव बर'नि सुबुं सानखोआ बिटिसि हालामाव 52 जौखोन्दोमोन थांनाय 2010 मायथाइयावहाय जाबाय 32 खोन्दोमोन ना 32 खोन्दो नै एबारनियाव मानसिफ्रा मोनसे प्रजेक्ट खालामदों माने हमदां मोनदों माने गेस खालामदों जे 18 निफ्राय 22% जानो हागौ होननानै बर'नि जनसंख्याया बिटिआर ओनसोलावहाय होमब्लानाय बर'आ थांना थानायनि लामायाव दङ ने जायखौ साननानै जोङो रायजो राजानि खावलायनायाव बर' आफादफोरनि खावलायनायाव गोबां बर' आफादा जोंखौ खावलायहरदों रिटेन लेटार हरदों नोंथांमोना फैदो जोङो खौसेयैनो बर' हारिखौ बोखांफिनदिनि बिनि उनाव जों गुबुन मोनसे स्टेप लानि जायनि थाखाय बे मोनसे खारन जोङो दिनै हाग्रानिफ्राय फैदों किन्तु बियो खोब हरखाब जादों आरो खोब हरखाबैनो नैबे एग्रिमेन्टआव जों बाहागो लाफैनो हादों रेकर्डआवहाय जिखियानो जायाथों खावलायनाय थाबाय नोंथांमोना पार्सनेलि बबे पार्टिखौ मोजां मोनो बेखौ जों बुंनो नागिराखै दिनैनि बे खैफोदनि समावहाय खौसे जानानै पार्टि लायालासिनो सोर बिनाय साया सोर मानसिया पारफेक्ट बर' हारि सिबिग्रा बिथांखौल' सायख' गुबुन मानसिखौ सायख'नानै मुलाम्फा गैया मानोना जोङो जुदि थार फिथाइनि बिदैखौ मोननोब्ला नंगुबै गोरबोजों हारि सिबिग्रा गोरबोजों हारिनि थाखाय गावखौ त्याग खालामग्रा सेक्रिफाइस खालामग्रा मानसिखौ बासिनायनि सम फैदों जोबनायाव साफ्रोमनोबो आफादनि जानानै आं रायजो राजानिसिम अननाय हरबावबाय गुबैयै बर' बिमाखौ जेब्लायबो